डेन्जार जायगा बियो डेन्जार जायगा आयौ माथो हाद्रियालाय थौस मानगोनां रायजोफोर गासैखौबो गोथार गोसोजों खनसे खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर लोगोफोर जोङो नै दिनैहाय मोनसे जायगायाव एसे इन्जय खालामनो फैदों जोङो बै जायगायाव मोनसे बाथान दङ जोङो बे बाथानाव दिनैहाय पिकनिक जानो थांगोन जोङो मा मोनो नागिरनानै पिकनिक जागोन दा जोङो हनै जोंनि 5G मास्टारा माइरंल' लादों दोबसि लथा गासिबो हजोंनो मोनजोबोखाय जोङो जेबो लाबोआखिसै जोङो दा हजोंनो माबा मोनसे जिखुनु जा बेबस्था जों नागिरनानै जानोसै लोगोफोर जोङो दिनै एसे इन्जय खालामनो फैदों नोंथांमोनहा गाज्रि दामोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो बयबो नायलांदो लोगोसे नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक थुनानै गालांदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जेन' गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननियाव सिगां सहैनाय बायदि लोगोफोर भिडिअखौ नायलांदो